दा क'क्राझार रेलवे स्टेशनाव दंफैयो बे फैनायनि कारनानो जाबाय दिनै मोनसे मोजां खौरां होनो नागिरदों बेनो जाबाय जोंनाव दा मोनसे गोदान ट्रेन खारनो थांगासिनो दं बेनो जाबाय वन्दे भारत बेयो क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिम 2 घन्टायाव हान्थामेला खालामनो हागोन आरो जाय बिथांमोना दिनै अफिसाव थांलाय फैलाय खालामो बिथांमोननि थाखाय सहाय जागोन आरो दिनै भार्चुवेलि भारतनि हादर बेंगिरि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया भार्चुवेलि अपेनिं खालामबाय गुवाहाटीनिफ्राय निउ जलपाइगुरि थांगोन दा बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनायनि कारना बेनो जाबाय नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायनो नागिरदों दि जायफ्रा दिनै गुवाहाटीयाव थांनाय हान्थामेलाखौ खालामो सर्ट टाइमाव जानायनि थाखाय दिनै 2 घन्टा थांनाय आरो 2 घन्टा फैनाय बियो खोनानो मोननाय बादिबा फुंनि 8टायाव सफैगोन क'क्राझाराव दावखोनायाव ओमफ्राय 10ता समाव गुवाहाटी सहैगोन आरो फैफिननायाव बिदिनो बेलासिनि 1:03 रिंगायाव हगारगोन आरो क'क्राझाराव 3:30 बा 4:00 सफैगोन दा नंखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनथिनो नागिरदों जे दिनै मे दाननि 29 तारिख 29 मे 2023 निफ्राय दिनै वन्दे भारतआ जोंनि आसामाव जागायजेनबाय गुवाहाटीनिफ्राय जलपाइगुरि टु गुवाहाटी दा बेनि थाखायनो भिडिअखौ बानायनाय जादों दिनै आं फैनानै दा सिङाव नोंथांमोननो दिन्थिसै आरो ट्रेननिखौ बाखिखौ हायोबा टिकेटनि दामा बेसेबां बेसेनफोरखौ आं गासिबो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो टाइमफोरखौबो आरो बेसेबां टाइम लायो आरो स्टपेजआ खयथा होननाय बादिबाथ' निउ बङाइगाव रङिया गुवाहाटी क'क्राझार ओंखायनो 2 घन्टाल' लागोन ट्रेनाव जाय बिथांमोना मोनथियाखै दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन आं दा बेखौनो दिनै नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों आरो दा आं दा सिङाव हाबलांसै स्टेसन सिङाव बे जाबाय आसामाव फार्स्ट वन्दे भारत एक्सप्रेस दिनैखौ स्टार्ट जानो थांगासिनो दं आं दा सिङाव हाबलांसै दा बेनो जाबाय क'क्राझार रेलवे स्टेसन सिङाव हाबनायनि सिगां जायखिजाया एसे बाहेरानि माबाफोरखौ लाखिबाय सिङाव हाबलांसै क'क्राझार रेलवे स्टेसन हाबबाय जाबाय क'क्राझार स्टेशन गाड़ी संख्या A5959 कामरूप एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 2 पर आ चुकी है। हम लोग का माननीय मिनिस्टर को आज का ये फंक्शन का इनॉग्रेशन इंट्रोडक्शन स्पीच देने के लिए मैं आग्रह करता हूँ। धन्यवाद। ट्रेन फैनाय सिगां स्टेशननि फैगौ देखायदां কি কাৰণে আহিছা তোমালোকে কি কাৰণে আহিছা ট্ৰেইন চাব আহিছা ট্ৰেইনটোৰ নাম জানা কি নাম বন্দে ভাৰত ট্ৰেইনৰ নাম জানা বন্দে ভাৰত गुवाहाटीयाव थांनो सुबिदा जागोन ना एबारनिफ्राय 2 घन्टा मोनगोन नङा होमबा हान्था मेलानि थाखाय मोजां जागोन बिसायाव दङ मोनसे बुस्थु देखायनाय नोंथांमोन क'क्राझारावबो एबार ट्रेन सायाव रेस्टुरेन्ट जानो थांगासिनो दं बेखौ नोंथांमोननो आं दिनैसै नायदो ट्रेन सायाव रेस्टुरेन्ट बानायगासिनो दं गोदानै क'क्राझाराव बारा गोबाव नांनाय नङा बानायगासिनो दं दा बेखौ नोंथांमोननो आं दिन्थिनोसै नायदो क'क्राझाराव ट्रेन स्टेशननि उनथिंजाय मोनसे ट्रेन डाब्बाखौ रेस्टुरेन्ट बानायगासिनो दं दा थ' 1.5-2 माससो उनाव बाहाय गोसोबादि जाफैनो हासिगोन ट्रेननि डाब्बायाव रेस्टुरेन्ट मानो फैदों जोङो माबा वन्दे भारत एक्सप्रेस दिनै हगारफिननायखौ फैदोंमोन सार दे होनबालाय जोबोर मेंनाय मोननायखाय जों दा थाब जालांदों सार सारनि माखासे भिडिअ'फोरखौ जों नायबाय थायो बिराद मोजां मोनो थेंक इउ सार बे नोंसिनि अननाय थेंक इउ सार रायजोफोर वन्दे भारतआ हाबसिगोन
रायजोफोर नै माबादि नुयो नै सफैबाय नायदो माबादि नुदों गोदो जापानफ्रावसो नुयोमोन सिङाव हाबना नायसैलै रायजोफोर वन्दे भारत एक्सप्रेस माबादि नायदो ओरैहाय नै दरजा फांनायसो उनथिं थांसै एसे हाबना नायगोनसै नायदो रायजोफोर माबादि नुदों नै नायदो नै दिनै हगारजेननायनिफ्राय मानसि गैया बेलाय नायदो माबादि नुदों बारा गोबाव थाजानाय नङा थाब खारगोन होनदों नंखायनो उनथिं खनसे आरो देखायफिनबावसै नायदो नै एबार खेवबाय दरा नायदो ड्रेसफ्रा नै नायदो रायजोफोर खोरखिजों बाहेरानिखौ नुहुरो सिंनिखौ नुहुरा बेनिखौथ' नुखाबाय रायजोफोर ओंखारनोसै एसेयानो आराम मोनलायथारबाय माथो बेलासिनि 4टा जालायबाय क'क्राझारनिफ्राय हगारबाय नायग्रा मानसिफोर नायदो रायजोफोरनि रायजोफोर गाज्रि दामोनसै मानसि भिरनि थाखाय आङो स्टेसन मास्टारावबो सोंनो हानाय नंला आरो गोबां मानसि जाना दं ओंखायनो नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअ'आव गुवाहाटीसिम थांनायाव बेसेबां भारा लायो आरो टाइमफ्रा खयथायाव हगारगोन बेखौ आं कनफार्म खालामनो हायाखिसै नेक्स्टआव जेब्ला आं वन्दे भारतआव गाखोनानै नोंथांमोननो टिकेटनि बेसेन आरो थांनाय फैनाय बेसेबां गोलैयो आरो बेसेबां टाइम लायो बेफोरखौ मोनसे भिडिअ' खालामनानै दिन्थिना हरफिनसिगोन दिनै एसेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै रायजोफोर गोजोन्थों